खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसारगोन। समाजाव गेदेर बिबान लानानै हाबा मावनो हागोन। वृष राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो नागारलायनो हागौ। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। नखराव धोन बांगोन। मोजां सान। कर्कट राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। सिंह राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो जेंना नुजाथिगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मिजिंआ फैमाल जागोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। तुला राशि। बेफार फालांगियाव आय मोनगोन। इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि अहंकारनि जाउनावनो नखरनि बेसेनगोसा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। धनु राशि। मावनो लानाय खामानिफोराव गुबुननि हेंथा मोनगोन। नखर सामलायनायाव असान्थि मोनगोन। मकर राशि। नखरनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन। देहायाव जोबोद मेंखांनाय फैगोन। कुम्भ राशि। नोंथाङा खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनगोन। नखराव बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैगोन। मीन राशि। इयुननि खोथाफोरखौ सानहरना नोंथाङा गोबां जिंगायाव गोग्लैगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।